गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। जोंनि बाक्सा मसलपुरनि खोलाहा बोरिमुगाव सरकारनिफ्राय मोनसे कलेज फैदोंमोन। बे कलेजआ दिनै लुफुंजाबाय। बेनिफ्राय दा बेवहाय एसिस्टेन्ट प्रफेसर्स नांगौ। मा साबजेक्टआव नांगौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनि, बेनिफ्राय गोबां बाथ्रा सावरायगोन। गभ मडेल कलेज बाक्सा बोरिमुग। इंलिसाव 2, एसामिसाव 2, इक'नमिक्सआव 2, पल साइन्सआव 2, हिस्टरियाव 2, इडुकेसनाव 2। आरो मा साबजेक्ट थालांखो? जोंनि बिटिआर बड'लेण्डआव जोबोर गोग्गाथाव बाथ्रा, बे कलेजआ फैबाय, दिनै लुफुंजाबाय। बेनिफ्राय दिनै बेवहाय एसिस्टेन्ट प्रफेसर्सबो नांगौ जाबाय। खेबसेबाव बुंबावनि खोनासं। इंलिसाव 2, एसामिसाव 2, इक'नमिक्सआव 2, पल साइन्सआव 2, हिस्टरियाव 2, इडुकेसनाव 2। बेनिफ्राय दा मा साबजेक्टआ थालांखो? जोंनि बड'लेण्डआवनो बेवहाय बड' साबजेक्ट गैया। बेवहाय बड' साबजेक्ट थानायमोनब्ला मा जागौमोन? जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फंबाय बिनानावमोना जायफोरा बर' बिजोंजों फरायनानै एसिस्टेन्ट प्रफेसर्स जानो सानदों, बड' मेजर लानानै, जाय फंबाय बिनानावमोना दिनै पिएचडि खालामनानै जिरायनानै दङ, बैफोरबायदि 2 लाइमोन सेंग्रा सिख्लाया दिनै बेवहाय जोंनि जायगायावनो एसिस्टेन्ट प्रफेसर्स जानो हागौमोन। पिएचडि खालामनानै जिरायना थानाय 2 लाइमोन सेंग्रा सिख्लाया दिनै जोंनि बड'लेण्डआवनो मा एसामिसबो दङ, बेवहाय गासैबो साबजेक्टआनो दंफ्रामजोबो। बेवहाय बड'ल' गैया जोंनि बड'लेण्डआवनो। दा जोङो सैथो बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोंखौ रागा जोंगोन। राजखान्थिनि दैदेनगिरि नोंथांमोना मा खालामनानै थादों? दिनै जोंनि गोबां आफाद दङ, माहारियारि आफाद बायदिसिना गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो। हारिनि थाखाय जों मावगासिनो दङ। मायबा मोनसे जाखांनायनि उनाव ससियेल मिडियायाव फैनानै बुंनायखौ जों नुनो मोनो। जों बेखौ मानिनो हाया। जाखांनायनि उनावसो जों बेफोरखौ मानिनो हाया। नाथाय दिनैसिम बेसेबां साक्सेस जादों जों बेखौबो जेबो मिथिया, मानिनो हाया। खिन्थु खामानिया जाखांनो थांनायनि उनाव जों बेफोरखौ मानिनो हाया, बेफोरबायदिखौल' जों नुनो मोनो। बेनि सिगां एडभान्स माने माबाफोरा जाखानानै फैया। बड' साबजेक्ट थानांगौमोन, बेफोर जाखानानै फैया। जेब्ला जाखांना थाङो अब्लानिया जों खोनायो जों बेखौ मानिनो हाया। जों बेफोरबायदि रावखौ जों बर' हारिनि गेजेराव गोदोनिफ्रायनो दासिमबो खोनाबोगासिनो दङ जोङो। दा जोङो सैथो बाथ्राखौ बुंनो थांब्ला गाज्रि मोनो। आं रावखौबो गाज्रि बुंनो सानाखै। नोंथांमोनानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै बुंहरनो हागोन। दिनै जोंनि बड'लेण्डआवनो बड' साबजेक्ट गैया। 2 लाइमोन सेंग्रा सिख्लाया एसिस्टेन्ट प्रफेसर जानो हागौमोन लकेलावनो, जायगायावनो। दिनै बेबो गैया। बेनिफ्राय जों उन्दैनिफ्रायनो खोनाबोबाय। आं उन्दैनिफ्रायनो खोनादों दै। जों बर' बिजोंजों फरायनांगौ, बर' बिजोंजों फरायनांगौ, बर' बिजोंजों फरायनांगौ होननानै जों गोबां गिदिर मानसिफ्रा बुंनायखौ खोनाबाय। नंगौ, आं बे बाथ्राखौ मानियो। जों बर' बिजोंजों फरायनांगौ, खोथाया सैथो। नाथाय जों बर' बिजोंजों फरायनानै दिनैनि दिनाव लाइमोन सेंग्रा सिख्ला उन्दै फंबाय बिनानावमोना इंलिसखौ आरो हिन्दीखौ रोङाब्ला नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जबखौ सहसाव लानो हानाय नङा। बर' बिजोंजों फरायनांगौ, आं मानियो। नाथाय इंलिसखौ नोंसोर रोंथारनांगोन, पारफेक्ट बुजि मोननाय जाथारनांगोन हिन्दी इंलिसखौ। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रियाव, दा डिफेन्सआवनो होनबाय आं, डिफेन्सआवथ' बर' कुइसनसो फैया, हिन्दी आरो इंलिस कुइसना। आरो दिनैनि दिनाव रिटेन टेस्टआ ओरैबायदि गोरा जाबाय, नों बे गोरानि सायाव गोरा जाबाय। बेवहाय आरो नोङो इंलिस आरो हिन्दीखौ बुजि मोनबावाबा बर' फरायनानै नोंहा बेवहाय प्रब्लेम जागोन। बेनिखायनो बर' बिजोंजों फराय, आं बादा होआ। नाथाय बर' बिजोंजों फरायनायजों लोगोसे इंलिसखौ ओरैबायदि फकास खालाम, माने इंलिसखौ रोंखाथारनांगोन दिनैनि दिनाव। आङो बुङा बर' बिजोंजों फरायनाङा, इंलिसजों फराय होननानै बुङा आङो। नाथाय इंलिसखौ रोंथारनांगोन, मास्ट बि दिनैनि दिनाव। नङाब्ला नों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब मोननाया सहस नङा। रिटेन टेस्टआ ओरैबायदि गोरा जाबाय। दिनै जोंनि जायगायावनो बड' साबजेक्ट गैया। अब्ला नोंथांमोना साननानै नाय, दिनै बर' गथ'फोरा बेवहाय बर'जों फरायगौमोन, बर' एसिस्टेन्ट प्रफेसर्स 2 मोनगौमोन। अब्ला बेयावनो मोनथिबायना जोङो। बुंनायाथ' गोबां बुङो, जों बर'जों फरायनांगौ, बर' रावखौ लाखिनांगौ। नंगौ, आं मानियो, लाखिनांगौ जों बर'खौ फरायनानै। नाथाय दिनै जों मेगन सिगाङावनो नुबाय, जोंनि जायगायावनो दिनै
अब्ला बै गथ'फोरा PhD खालामनानै थानायफोरा बेयाव सानै मोनगौमोन बेबो गैगौला बेफोरबायदि हालोद जोंनि गेजेराव दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन दिनै जोंदोसो जों नांलाय खमलाय सानफ्रोमबो नंगौना नङा बर'जों बर' सानफ्रोमबो नांलाय खमलाय जोंदों बेनिफ्राय गासैबो खामानिया जाखांना थांनायनि उनाव जोंनिया जाखांना थांनायनि उनाव बुङो जों बेखौ मानिनो हाया जों बेखौ मानिनो हाया जों गनायनो हाया जोंनिया बिब्दिल' जों बेफोरबायदिनो थांगासिनो दङ बेफोरबायदिनो दिनै जों थांगासिनो दङ दिना दिन थांगासिनो दङ बेफोरबायदि थांबाय थाबा आरो मा जानो गोबां साननो लागा जानानै फैदो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बिटिआरआव जोंनि बड'लेण्डआव मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे दिनै कलेज फैबाय बे कलेजावबो बे हालोद अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द